बुजिबानो गैया वादा खारखो दिनै पुरा प्रफेसनेल सिखावनि ड्रेस गाननानै थौदो सिखावखौ हैनोसै न' जुम दा हमजालाबायबालाय सुवा सुथि मा हमजालाबायनोब्रा मानो हमजाबायनो नाथाय बहा थांनो थौ फाग्ला जेराव मोनो बेयावनो खावगोन सोरनि न'खराव हाबग्रोनो गोजौ गोजौ बिल्डिं नायनानै हाबनांगोनब्रा दिनैसो दिनै पुलिसफोरजों हमजाबानो जाबाय नैबे सिखावनि राजा थानायाव मा खबर जारो हम बिसोरखौ ओइ खबरदार होनदां खबरदार हमनाङा आं जेबो खावाखै सार आं जेबो खावाखै ओइ जारो मा दानि थाखाय हमखो नों जारौ सना हुगारलै ओइ जारौ सना मा ओइ दानि सार थाखाय हमखो सिखावखौ मोनबाय सार हमबाय नै माथो गोरा हमखोब्रा औ सार दे लांगासिनो जों जारौखौ मा खालामखो नों आं नोंखौ हाबा खालामनासो गारथारगोन आं जारौ सोर नों आरो नोंखौ बिसोर मानो हमनानै लाबोदोंमोन बुं जेबो गिनांगौ गैया जानो हागौ जों नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन आं सासे गामिनि सिख्ला जाय गामियाव सानै समावबो अराय खोमसि जानानै थायो आंनि आइ आफाया सासे माहाजोननि सिङाव जौ जेराव सावनाय खामानि मावो आंनि आफानि देहा जोबोर गाज्रि आइ आफाखौ जोथोन लायै लायैनो जौ सावनो थांनो हाया जालांबाय बेखायनो बिसोर आंखौ नों दा बहा थांनो सानदों दालाय बेलाय बहा थांबावनो थाथोंसै जोंजोंनो नों सिरि था नों एसे साननानै नायग्रोबानो जाबाय बेनि उनाव जोंनो खिन्थादो नों आंजों ओरै फैलाय मा स्टाइलनि खानाय जाखोब्रा बे मानब भाई अभार सिमा देखायदोंमोन ना नों दा फुगिदो ना नोंजों लोगोआव थाफाना आंहासो गाब्र'नांबाय नों फखना लादो फखनाबो रायदोंनिखा लामा लामगोदो सोंलु सोंनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो खेबसे सोंनोसै आङो गावबा गावनि थाफ्लि फारसे फारसे अननाय दङब्ला इसे सानै हय खोथाखौ बुं नङाब्ला बे थाफ्लि फारनैखौ ओरैबायदि बुगोन बुयै बुयै ना गोरान बाथोन बादि खालामजोबगोन आं मिथिबाय सार मा गिलु बालु बाथ्राब्रा एसे गोरलै गोरलै सोंनाय सार जों स्कुलाव थांफेरि मानसि आंनि मालगारिनिफ्राय रां सेखना लाबोनाय थफ्लाखौ बहा दोनदों नोंसोरो मा रांनि थफ्लाब्रा सार जों माथो जेबोखौनो बुजि मोनासै माथो रं एन्सार दुखु मोनबाय आं गोसोआव आगै बान्दरनि आगै गान्दानि जाबायलाय सार जाबाय
आदै आदै थाफ्लि जाना दंबावो नालाय बे आदै बुं थाबैनो बुं बिसोर सानै मानसिया ओरैनो हमजागारलाबायबाय जेबो दाय गैया मा गैयानो बिसोरबो सिखावखादा थेवब्लाबो थ' नोंनि फाग्लामियाव सानसे आं गाब्र'सिगोनलै फै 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 थांदो थां बाहायफोर बाबु मानै गाज्रि फाजि मोननो नांला नोंसोरनि थाफ्लिनि अबस्था नायनानै आंहासो गोजांसिउ मोनलायदों तेल मारसा नोंनो माथो जोंखौ फैहोनायालाय थाफ्ले साफ्ले दोला होनाया जोंलाय माब्ला सोरनि फैसा थाखा थफ्ला खावखोब्रा नाङा फाङा ओरैनो दोला जोबाय आदै नोंसोर सानैखौ नुजेननायावनो आङो सिखाव नङा बायदि सानखादोंमोनलै बाबुफोर अब्लालाय माथो हमना लाबोआ उइथा लाबोलै दे बाबुमोन दसे जिरायनानै थांदो जोंजों गोरोन्थि जाबाय नोंनि मेगना नुदोंना बै मेगना नुवाखै बे थाफ्लिया जोंना माबायदि दोलाना दं बबे थाफ्लिजों जिरायनो जोंलाय फैदो बै साला माहाजोनखौबो सुबिदा मोनथांल' र' बिखौबो ओरैबायदि बुगोना बिनि थाफ्लियाव बुयैनो ना बाथोन नङा मोसौ मैसोनि गोबोर बायदि खालामगोन आं थार फाग्ला नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो जियानो जाबाय मोजाङै खायदा लानानै खि आरो बै बाबुनि सिगाङाव बेफोरबायदि दिन्थिना जाबाय थां लामाया गावस्राबाय आदा बहा थाङामोन नों आं नोंखौ बेसेबा नेबाय दंमोन आं आरो सानदोंमोन आं थाबायनो हायैखाय खामानि दामानि मावनो हायैखाय नों आंखौ गारनानै थांबाय बिदि बुङा राजु नोंनि अनगा आंहा बे जिउआव रावबो गैया नोंनि आथिं अपारेशननि फैसा नागिरनो थांनायाव एसे गोबाव जाबोबाय अब्ला आदा आं गुबुन मानसिफोर बायदि थाबायनो हागोन ना जाबोबाय एसे गोबाव जाबोबाय अब्ला आदा आं गुबुन मानसिफोर बायदि थाबायनो हागोन ना नों जेबो जिंगा दासि सानसेब्लाबो जोंखौ नायफिनग्रा सोरबा सासे इसोरा दैथायहरगोन सोरमोन नोंथांमोना आरो मा नांगौ न' बे रांखौ ला नाथाय मानो नोंथांमोनखौथ' आं सिनाय मोनाखै लादो जोंबो बे रांखौ ओरैनो होआखै माबा मोनसे खामानिनि थाखायसो होदों मा खामानि अब्ला दा सिख्लाखौ मा खालामबावनो आंहाबो लानोसैब्रा बांद्राय लरग' देखायनो नाङा नों गाब्र'गोनबो सयथिबो सिख्लाखौ बेसेबा गियानि नुखायो दद्र'द्र'नो सिख्लाफोरनि महराव दागोदो बिसिनि महिमाफोरखौ बुजिनो हानाया बिराद गोब्राब गावहाबालाय सामफ्रामबो नायखुमायो आंहाबालाय हेंथा आया बुन्दु मा मोदोमदोंब्रा नोंसोर सफैबाय
आं नोंसोरनो ओंखाम संनानै दोनखाबाय फैदो जाहैनोसै आं जाया आं उखैनाय मोनाखै आं जागोन बिराद उखैखादों आं थ'दो जाहैनोसै हौवा हिनजावफोर बायदि सरि जाहैनोसै आइया सबाय ओंख्रि हाब हिट मजा एफा गोथाव ओंख्रि संनो रोंगौ नोङो बे सामफ्रामबो संबाय था दे सामफ्रामबो बे दैया हरलाय दैया आइया माथो साम'बो दङ आदामोन माखौ इसिबां नायगोमोखो आदामोन नायगोमाफ्लांलायदों जारौनि मोदोमफ्रु मुङा मामोनलाय आं खिथायाहाय खोन्थाना प्लिज नोंनि मुंखौ जों मिथिनो बेसेबा हांखुर जाना दं माने आंनाव गासिबो सेंग्राफ्रानो बिदिनो मुंल' सोंफ्लायो बिनि उनाव लासै लासै गोसो थोनोसो हमो बेनिखायनो आंबो नोंसोरखौ फोथाया जारौ जों मालाय सेंग्राफोर बायदि नङा जोंनि गोसोआ मम बायदि जों सानैबो नोंखौ गेजेराव लानानै आलो गोजोनै फुथुना दोनबाय थागोन जारौ आंनि अननायाथ' जा गोदैखा नों आंनि अननाय लायै डायबिटिससो जालायलांगोन आयौ सिथोर बाथोर बेरामफोरखौ बुंलाबायो हगार आहा बे नानिखौ एसे एदावहरनो ओइ नानि मा नाम मोनलाय नोंना जा समायनाखाहाय गावहा बे जोंनि मालिकनि फिसाजो बेखौ नायनायनि रावहाबो पारमिसन गैया जोंनो मोजाङै नुवाखै नोंलाय सिख्ला मानसि जानानै मानो नायनांगौ जोंखौ नाय आसानि देवल एफा गोरा आखाइजों बिलिरलाबायो 220 कारेन्ट भल्टनि सर्ट जादों हा लाबो है बिथिं लाबो माहाजोन दिनै साननैसोआनो जाबाय बिनि बिसि गथ' गथायफोरखौ खामानियावनो हगारहराखै बियो मा फैसाया बांद्राय जाबाय नामा नङा माहाजोन बेबायदि जुसुनानै
बेसे दिन सहायबावनो बिमानि देहायाबो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय नांगौब्ला आंनो गुबुन खामानिखौनो होदों माहाजोनबाबो थेवब्लाबो आंनो नैबे जौ संनाय खामानिखौ दाहोसै शाला मोनजारोङिनि फिसा गुबुन खामानि नांगौ टेन्डार लेभेलनि खामानि नांगौ ना ओइ बेखौ हमला खुग्लुबा दोन नों माहाजोननो रायजोनि खा लामा लामा माहानि होसिख्रावनाय माहाजोन बाबु सोरनिबा थाफ्लिखौ बाथोन खालामगासिनो दं बुं मानोथो कल खालामामोन मानो कल खालामदों माने माबा माहाजोन बाबु बै सानै हमजानाय सिखावा गुबै सिखाव नङा बिसोरो सता मता पकेट मारसो बे सप्तासेनि गेजेरावनो नों आंनो गुबै सिखावखौ हमना होनो हायाब्ला नोंनि थाफ्लिया बोरै लेखा Ay, corona! Ani di hell corona apa? May mahal na kapyo pinay ba? Na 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 na. फाग्लाया जेबोखौनो लिरनो रोंलान्दां Jam the nightclub, rock the disco. बावदा लाइजामा खालिसो माखौ फरायदों नोंलाय नों बेफोरखौ जेबो मिथिया मिस्टार रमनिकान्त बे मुंजों दागाबजि खिन्थु ए नोंनि मुङा रमनिकान्तसो आर मिन्स रमनि के मिन्स कान्त हेलौ रमनिकान्त नोंखौ दिनै हगारा लांफिन दोनोबो हाय आं एखलखौनो नेगासिनो दंमोन ना नों बेनिखायनो रिंजास्लाबनानै थिखोबाय डन्ट बी अभार स्मार्ट आं गेम्स गेलेबाय दंमोन थेंक इउ लाइजामजों फोरमायहरनायनि थाखाय व्हाट लाइजामाव मा लिरखो लाइजामाथ' खालिसोमोन आरे बेखौनोथ' लजिक बुङो दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ बा एन्सार होआ लाइजामा खालि मिन्स गोसोआ खालि
माने दासिम बे गोसोआव रावबो जायगा मोनथ'वाखै माने आं बे खालि गोसोआव बासा बोनो हानायनि चान्स दं एम आइ राइट मानिनांगोन नोंखौ नैबे जेनिया रावनिबो सेराव खर' गंग्लायाखैमोन नोंनो गिबि सुबुं थेंक्स आरे बे खेबाव मानि थेंक्स सोङालासिनो गावनि मुंखौ खिन्थानायनि थाखाय अ माय गड मानिबाय नोंखौ मा साननांगौ आं नोंखौ येस अर नो ट्राइ मर हार्ड बेबी एसेबां थाब गलिग्रा नङा आं अके बाय हेलौ हेलौ है दानबायसो फाग्लाया माखौ मिनि मिनि हाबफैखोब्रा दैट जाम्बा बे फिलिंसखौ रमनिकान्तसो मिन्थिगौ आयौ लाजिबायलां किसिं किसिं जादोंब्रा जाम्बालाय बा इसिग्राब फास्ट साला फाग्लायालाय मा दाबो फैलियाब्रा माहाजोनजों बुजायनानै थोरसो गिना थाबाय नामा फाग्लायालाय सोर सिख्लाब्रा आं बेफोरबायदि सेंग्रा नङालै होद फाग्लांसो आंखौ सिनायासै नोङो माथो सिख्लानि माथानो हौवाफोरनि बायदिसो आंसोलै मानब मानब फाग्लायालाय माहाजोनजों थाब्लायाव बुजायनानै फाग्लासो जाबाय नामाब्रा मा मोनजानलाय हिनजावफोरनि ड्रेसखौलाय गानलाबायनांगौब्रा बेफोरखौ आं उनाव खोन्थासिगोन सिखाव खालामला सिखाव खालामलाबालाय बे बाबुनि आथिंनि अपारेसनखौ बोरै खालामनो फैसाया जाबाय बेफोरखौ दा उनाव सावरायबाय थासिगोन दाथ'दो Bicep, tricep. आदा सानैया मा मिनिस लुबाय दं आं मिथिगौ दे जोंनिदों मा गुरु मिनाखैथ' आंबोथ' मिनाखैना आफानो खोन्थाहरनि र' नोंसोर सानैया सिख्ला लाइन मारिनाय घटनाखौ आफा महादेव बेफोरबायदि दाबुं बिनानाव नांगौबा जोङो बै सिख्लाजों रायलायथारला मोनसेल' कन्डिसनाव आं खोन्थाया कन्डिसन मा कन्डिसन दारो बुंलाय नोंसोर सानैया आंखौ गाबोन बेरायनो लांनांगौ अ माय गड माहाजोना बोरैबा मिथिब्ला जों सानै थाफ्ले फाब्रैया सेसखा अके बिदिब्ला आं आफाखौ कल खालामसै जासिगोन जासिगोन दे जासिगोन अके थेंक इउ बे खेबाव जों सानैनि थाफ्लिया नारें खबला बिदि मोनाब्ला मोनलिया